Welcome back to Girly Channel. So लोगो नोंथांमोन दिनै जोङो मोनसे गोदान बे खोन्दोआव नोंथांमोननि सिगाङाव गोदान सावरायनायगोन बेनि सिगाङावनो आं मोनसे मैया जा सोलोंनाय जोङो इउजेस अफ पास्ट कन्टिन्युअस टेन्स बेवहाय मोनसे गोरोन्थि जालांदों आरो बे गोरोन्थिखौ भिडिअखौ नायनायनि उनावसो बुजिनो हाफैदों दा बे गोरोन्थियानो जाबाय आं मा लिरदोंमोन मोनसे लिरदोंमोन when I enter his room मा लिरदोंमोन आं Rina was writing a letter बेबायदि आं लिरदोंमोन बे सेन्टेन्सआ कारेक्टआनो नाथाय बेवहाय नाउना मा दङ रिना दङ आरो बेवहाय हिज दङ बे गोरोन्थि जाना दंमोन थामहिनबा जोङो जायखिजाया मोनसे सेन्स खालामनाबा जाबाय जेब्ला बेवहाय हिन्जावसा जायो हिन्जावसा मानसिबाथाय जों बेवहाय हिज जाया बेयो मा जागोन हार जागोन बेयाव हारसो जायो when I enter her room Rina was writing a letter बिदि जागोन आरो जेब्ला नैबे हमना ला सोरबा राम बेबायदि नाव थानायबा जों बेखौ हिज बेबायदि लिरनांगोन दा बेनो जाबाय बेयो एसे गोरोन्थि जादों दा फरायसा बिथांमोना बेखौ गोरोन्थि कारेक्ट खालामनानै लाफिनदो दा दिनै जों सावरायगोन पास्ट पारफेक्ट टेन्सनि बाथ्रा पास्ट पारफेक्ट टेन्सखौ जोङो मा समाव इउज खालामगोन बेनि बुंफुरलुआ मा बेनि फर्मेसना मा बेखौ जोङो सावरायगोन पास्ट पारफेक्ट टेन्स नाम्बार 3 आव दङ पास्ट पारफेक्ट टेन्स बेनि सोमोन्दै सावरायगोन दा गिबियावनो सावरायनायनि सिगांनो पास्ट पारफेक्ट टेन्सआ मा पास्ट पारफेक्ट टेन्सआबो प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सजोंनो समान थामहिनबा बेनि जा दाथाय बेनि जा गोदो माबा मोनसे खामानिया जादोंमोन आरो जोबदोंमोन बेबायदि ओंथि बुजायनो थाखाय जोङो बे पास्ट पारफेक्ट टेन्सखौ बाहायनाय जायो दा बिदिन्थिखौ होनायनि सिगां फरायसा बिथांमोना फर्मेसनखौ मिथिनो गोरोंनांगोन दा फर्मेसना जाबाय फर्मेसन गिबियाव मा थागोन साबजेक्ट बेनिफ्राय मा थागोन हेड बेनिफ्राय मा थागोन भार्ब 3 आरो अबजेक्ट थागोन बे जाबाय बेनिफ्राय जोङो जेब्ला जोङो प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सखौ बेखौ कम्पेयार खालामनो नागिरगोन अब्ला फरायसा बिथांमोना मा नुदोंमोन नैबे साबजेक्टनि उनाव हेभ आरो हेज बेखौ जोङो इउज खालामदोंमोन नाथाय पास्ट पारफेक्ट टेन्सआव जोङो बेवहाय हेभ हेजनि जायगायाव मा लिरनो नांगोन हेडखौ लिरनो नांगोन थामहिनबा बेनि जायगायाव हेड जागोन आरो बे हेडआ गासैबो साबजेक्ट जायखिजाया सिंगुलार साबजेक्ट बा प्लुरेल फर्म जायखिजाया फार्स्ट पारसन सेकेन्ड पारसन गासैजोंबो हेड लिरनो नांगोन दा एग्जाम्पल हिसाबै लिरनो हागोन एग्जाम्पलफोरा मा जागोन दा I had watched the Bodo movie आङो माने बड' मुभिखौ नायखांबायमोन बिदि जादों नैबे सेन्टेन्सआ दा बेयो मोनसे खामानिया गोदोनो जादोंमोन आरो गोदोनो जोबलांदोंमोन बेबायदिनोथ' जों बे पास्ट पारफेक्ट टेन्स बाहायनानै जों लिरनो हायो दा बे जाबाय एग्जाम्पल बेनि अनगायैबो जोङो दा सोलोंगोन जोङो पास्ट पारफेक्ट टेन्सखौ बोरै नेगेटिभ फर्माव लांगोन आरो बोरै इन्टारगेटिभ फर्माव जों लांगोन बेनि सोमोन्दै जों सावरायगोन दा बे सेन्टेन्सखौनो आङो नेगेटिभआव लांनो नागिरदों I had watched the Bodo movie बे सेन्टेन्सखौ जेब्ला नेगेटिभआव लांगोन नङै दिन्थिगोन अब्ला बे सेन्टेन्सआ बोरै जागोन नेगेटिभ दानोबा जोङो जास्ट नैबे बेबो मोनसे मा अक्सिलारि भार्ब हेडआ जाबाय मोनसे अक्सिलारि भार्ब बे अक्सिलारि भार्बनि उनाव नट फज'नानै जोङो नेगेटिभ सेन्टेन्सखौ दानाय जायो आरो जेब्ला अक्सिलारि भार्ब गैया अब्ला जोङो मा डु डाज आरो डिड बे मोनथामखौ बाहायनानै जोङो नेगेटिभ सेन्टेन्स खालामनाय जायो दा बेवहाय हेडआ मोनसे अक्सिलारि भार्ब फोरमायदों बे हेडनि उनाव नट फज'नानै जोङो बे पास्ट पारफेक्ट टेन्सनि नेगेटिभ सेन्टेन्सखौ दानाय जागोन मा जागोन I had not watched the Bodo movie आङो बड' मुभिखौ नायाखैमोन बिदि जाबाय दा बिदि आरो जेब्ला बे सेन्टेन्सखौ गोजौनि बे सेन्टेन्सखौ इन्टारगेटिभ थामहिनबा सोंलु दिन्थिनाय फोरमायगोन अब्ला बे गोजौनि सेन्टेन्सआ बोरै जागोन गोजौनि सेन्टेन्सआबो नैबे मा जागोन जों बेखौ सिगांथिं लाबोनानै जोङो इन्टारगेटिभ खालामनाय जायो दा इन्टारगेटिभ खालामोबा मा जागोन हेडखौ सिगांथिं लाबोदो जों हेड I watched the Bodo movie दा बेनो जाबाय
पास्ट पारफेक्ट टेन्सनि माखासे इन्टारगेटिव नेगेटिव खालामनाय एफार्मेटिव नैबे गोजौनिया जाबाय एफार्मेटिव बेफोरनि मोनफा मोनफा बिदिन्थि आरो फरायसा बिथांमोना बेजों सोमोन्दो गोनां माखासे बिदिन्थिफोरखौ गावबा गावनो दिहुननो नाजा आरो जायफोर फरायसा बिथांमोना बुजियाखै बिथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायो आरो बेदिनो माखासे बिदिन्थिफोरखौ गावबा गाव दिहुननो नाजादो आरो बेनि अनगायै जों दा सावरायगोन पास्ट पारफेक्ट टेन्सखौ जोङो बहा बहा बाहायगोन थामहिनबा इउजेस अफ पास्ट पारफेक्ट टेन्स जोङो माबायदि सेन्टेन्सआव जोङो पास्ट पारफेक्ट टेन्सखौ इउज खालामगोन दा बे जाबाय uses of past perfect tense दा गिबि uses-खौ जोङो बुंनो हायो हमना ला गोदो बिदिन्थियाव माने जाखां बिदिन्थियाव मा गोदो एबा जाखां जायखिजाया जों बुंनाय गोदो बिदिन्थियाव माबा मोनसे खामानिया सोलिबाय थादोंमोन माने मोननै खामानि सोलिदोंमोन आरो बे मोननै खामानिनि मादावनो माबेबा मोनसेया जाग्रोदोंमोन आरो माबेबा मोनसे खामानि उनाव जादोंमोन एबा जोबदोंमोन बेबायदि ओंथिखौ बुजायनो थाखाय जोङो बे पास्ट पारफेक्ट टेन्सखौ बाहायनाय जायो बिदिन्थि हिसाबै हमना ला आं स्टेशनाव सहैनायनि सिगांनो ट्रेना नागारलांदोंमोन बा ट्रेना स्टेशनखौ नागारलांदोंमोन दा बिदि सेन्टेन्सखौ जोङो बिदि बाथ्राफोरखौ जोङो बे पास्ट पारफेक्ट टेन्स इउज खालामनानै लिरनो हायो दा बिदिन्थिया मा जागोन गिबि इउजेसनि बिदिन्थिया जाबाय when I reach the station बा बिदि बुंनो हायो when I reach the station सरि बेयाव when जानाय नङा when खौ जों बेवहाय लिरनो हानाय नङा I reach the station before the train had left बिदि जागोन थामहिनबा I reached the station before the train had left बेवहाय ट्रेन खारनाया मा सिगाङाव जादों नैबे भार्बनि खामानिया ट्रेन खारनाया ट्रेना नागारलांनाया स्टेशनखौ बे खामानिया सिगाङाव जादों बेनि थाखायनो जोङो बे पास्ट पारफेक्ट टेन्स इउज खालामनानै लिरदों आरो जाय भार्बनि खामानिया माने मोननै भार्ब सोलिनायनि उनाव जादों थामहिनबा I reach आं स्टेशनाव सहैनाया नैजों रुजुनायाव ट्रेन खारनायनि ट्रेना नागारलांनायनि उनावसो जोङो बे स्टेशनाव सहैदों बेनि थाखायनो बे गोजौनि नैबे गिबि सेन्टेन्सखौ जोङो पास्ट इनडेफिनिट टेन्स इउज खालामनानै लिरनो नांगौ आरो उननि जा माने सिगां जालांनाय बाथ्राफोर सिगां जालांनाय सेन्टेन्सफोरखौ जों बे पास्ट पारफेक्ट टेन्स इउज खालामनानै लिरनाय जादों दा बेवहाय बिदिन्थियाव नोंसोर फरायसा एबा लोगोफोरा बेखौ नायबा मोजाङै बुजिगोन I reached the station before the train had left दा बेवहाय ट्रेन ना स्टेशनखौ नागारनाय खामानिया गिबियावनो जादोंमोन बेनि थाखायनो जों बे पास्ट पारफेक्ट टेन्सनि फर्मेशनखौ बाहायनानै जों बेखौ लिरनाय जादों I train had left बिदि जाबाय बेनिफ्राय बेनि उनाव जोङो नैबे गोजौनि सेन्टेन्सखौ पास्ट इनडेफिनिट टेन्स इउज खालामनानै लिरनाय जादों दा बेफोरनो जाबाय बेनि अनगायैबो जों गोबां एग्जाम्पल लिरबावनो हायो जेरैबायदि the patient had died before the doctor came डक्टर फैनायनि सिगांनो बेरामिया थैदोंमोन थारैनो बेरामि थैनाय खामानिया मा जादों सिगांनो जादोंमोन बेनि थाखायनो जों बेखौ दा पेशेंट हेड डाइड बे पास्ट पारफेक्ट टेन्स फर्मेशन बाहायना लिरबाय बेनिफ्राय बिदि जों डक्टर फैनाय उनावसो जादों नालाय बेखौ जोङो पास्ट इनडेफिनिट टेन्स इउज खालामनानै लिरनाय जादों दा पेशेंट हेड डाइड बिफोर द डक्टर केम बिदि जाबाय दा बेफोरनो जाबाय मोननै खामानिया जेब्ला मोनसे समाव जागोन अब्ला बेखौ जोङो बे पास्ट पारफेक्ट टेन्स इउज खालामनानै लिरनाय जायो बेनि अनगायैबो जोङो नाम्बार 2 इउजेसखौ जों लिरनो हागोन दा बेवहाय टाइम प्रेस माने हमना ला सम माबा मोनसे फोरमायना जेरैबायदि टाइम प्रेस 8 o'clock by evening by the year 2000 at 18 years of age बेखौ जों इउज खालामनानै मा पास्ट पारफेक्ट टेन्सखौ लिरनो हायो जेरैबायदि जों एग्जाम्पल लिरनो हागोन मा at 8 o'clock 8 at 8 o'clock the train had left थामहिनबा मा जाखो बे 8 o'clock आव ट्रेना मा स्टेशनखौ नागारलांदोंमोन बेबायदि ओंथियावबो जोङो बेखौ मा खालामनाय जायो बाहायनाय जायो बे at 8 o'clock the train had left बेयाव मोनसे वार्ड थालांदों बे जाबाय at दा बेबायदि ओंथिफोराव जोङो बे
पास्ट पारफेक्ट टेन्सखौ बाहायनाय जायो बेनि अनगायैबो जों आरो गुबुन मोनसे लाबावनो हागोन at 18 years of age he had already traveled a lot दा बेबो मोनसे एग्जांपल at 18 years of age he had already traveled a lot थामहिनबा बेयो जेब्ला 18 बोसोर बैसो जादोंमोन अब्ला बेयो गोबां जायगा थाबायदोंमोन होनना बुंनाय जादों दा बेफोरबायदि जोङो फ्रेश वर्ड बा फ्रेश टाइम फोरमायनाय सोदोबफोरखौ जोङो पास्ट पारफेक्ट टेन्सआव बाहायनानै लिरनो हायो बे जाबाय बेनि बिदिन्थिफोर बेनि अनगायैबो जोङो जोबथारनाय इउजेसखौ जोङो नोंथांमोननो दिन्थिनो हागोन जोङो प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सआवबो जोङो मा सिन्स आरो फरखौ इउज खालामदोंमोन दा थिग बिदिनो जों पास्ट पारफेक्ट टेन्सआवबो सिन्स आरो फर इउज खालामनानै लिरनो हायो दा नाम्बार 3 जाबाय I had lived since 2010 बिदि जागोन सरि नैबे हेडसो जायो I had lived since 2010 आङो 2010 मायथाइनिफ्रायनो थादोंमोन माने बबेबा मोनसे जायगायाव थादोंमोन आरो बेबायदि ओंथियाव जोङो बे पास्ट पारफेक्ट टेन्सखौ सिन्स माब्लाबा फर बेबायदि इउज खालामनानै जों लिरनो हायो दा बेफोरनो जाबाय पास्ट पारफेक्ट टेन्सनि बाहायनाय आरो जों उननि खोन्दोआव सावरायगोन पास्ट पारफेक्ट कन्टिनिउअस टेन्स बेनि अनगायैबो जोङो बेजों रिलेटेड गोनां बा टेन्सफोरजों रिलेटेड गोनां फैनाय एग्जामफोराव थामहिनबा एसएसएलसि नोंसोरनि एसएसएलसि एग्जामफोराव फैनाय बेनि सोमोन्दै जोङो नोंथांमोनजों मोजाङै सावरायगोन टेन्स जोबखांनायनि उनाव जोङो टेन्सखौ सोलोंखांनायनि उनाव आं नोंथांमोननो माखासे 10 बोसोर बा बेसेबां 10 बोसोर बा बेनि सिगांनि 2000 मायथाइयाव मा फैदोंमोन बे टेन्सफोरनिफ्राय बेनि सोमोन्दै फरायसा बिथांमोननो सावरायगोन स' बेखिनियावनो दिनै जाथ'बाय थेंक इउ फर वाचिं